चेनेल BM टेक्निकेल चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनैनि गोदान भिडिअ आं बे भिडिअखौ बै बिथांमोननि थाखाय बनायनाय जादों बिथांमोना जाय बिथांमोना थाखा फैसा थासेयावबो माने बिथांमोना थाखा फैसाखौ बाहायनो रोङा जायहा बर' हारिनि थाखायबो भिडिअ खालामनो रोङा जायहा थाखा फैसा थाबाबो जे दोननानैनो बेबायदिनो जोबलाङो बिथांमोननि थाखाय जोंनि बर' हारिया मानि थाखाय दासिमबो सिनेमा हल गैया बिदिनो मोनसे माने गोसो जाबानो नुनो मोनि माने एसां डेभेलप गैया बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ सुबुरुन बाथ्रा बुंगोन जुदि बे बाथ्राया नोंथांमोना बेखौहाय मोजाङै खोनासंदो आरो नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामहरदो जोंनि गेजेराव मा जायो जोंनि गेजेराव दायो बहुद जायगायावनो बर' जायगा दङ जेराव बर' जायगा दङ बेवहाय जेबो गैया मानो होनबा बर' सावथुन गैया माने बर' सावथुन गैया माने जोंनियावहाय बर' सिनेमा हल गैया जोंनि बेयावनो जोंनि बर' सावथुनफोरा माने बर' सावथुन दिहुनगिरिफोरा एसे खस्थ' मोनो माने बिसोरो सिनेमा हलाव देखायनो हाला बिथांमोना रायजोफोरखौबो देखायनो हाला सोरबा भिडिअ लांबाय सोरबा बाहायबा लांबाय बेल'सो बेयावनो मा जानो बिदि जाया जोंनि जायगायावहाय जोंनि एरियायावहाय मोनफ्रोमबो जायगायावहाय मोनफ्रोमबो टाउनावहाय जोंनि मोनसे थियेटार थानांगोन बर' हारिनि बर' थियेटार मोनसे थियेटार हल मोनसे सिनेमा हल खालामनांगोन जोंनि गेजेराव होमब्लासो जोंनि माने जोंनि माबाया हारिया जौगागोन जोंनि सावथुन मुलुगा जौगागोन जोंनि माने गासिबो माने बर' फिसाफ्राबो जोङो बर' फिल्म नायनो मोनगोन गोसोबायदि होनब्लानो जों नायनो लुबैयो बर' फिल्म नायनो मोनगोन आं सानफ्रोमबो मोनबा सानफ्रोमबो नायगौ नाथाय गैया सिनेमा हलानो खाथियाव गैया जोङो फिल्म नायनो लुबैबाबो जों मोना देखायबाबो हनै गोजान मायबा क'क्राझार जोंनि केपिटेल सिटि हिसाबै क'क्राझारखौनो नायहैनो हाया बेसेबां गोजान बाक्साफ्रावबो नायहैनो हाया बेनिखायनो बर' हारिनि जेसेबां मानसिफोरा एमएलए सोरबा एमपि सोरबा मा होनो मिटिंफोराव बिथांमोनखौनो लुबैयो आङो नोंथांमोना बर'नि मोनसे सिनेमा हल खुलि सिनेमा हल खुलिनाय नोंथांमोनाबो प्रफिट मोनजागोन बर' हारिनि थाखायबो हेफाजाब जागोन आरो बर' सावथुनफोरखौबो बिथांमोना बिराद गिदिर हेफाजाब खालामनो हागोन बे आंनि मिजिंथिनाय जेराव नोंथांमोना अननानै जायफोरा माने बे भिडिअखौ नायदों नोंथांमोना शेयार खालाम जाहाथे ओइबे जोंखौ जाय मानसिया नुदों बे भिडिअखौ बे मानसिया बुजिनो मोनो आरो हमदांनो हायो साप'जलि जों हमनानै ला गुबुन जाथिनि साउथ इन्डियानि फिल्म आसामिसफोरनि फिल्मबाबो जेनबाबो बा हिन्दी फिल्म बेवहाय गासैयावबो माने सिनेमा हल दङ बिसोरनिया माने बिसोरो माने सिनेमा हल बनायाबाबो बिसोरनिया थैनायानो गैया लस जानायानो गैया बिथांमोननिया मानो होनबा बिथांमोननिया सिनेमा हलानो अनेकथा दङ सिनेमा हलाव थाङो बायो नायलागि दाना बिथांमोननिया माने फिल्मा मोजां नङाब्लाबो माने बिथांमोननिया थायो ओमफ्राय बिनि गेजेरावहाय माने सिनेमा हल गैया मोजां जायो बिराद मोजां बर' हारियावबो फिल्म दिहुनगिरि थाबाय आंथ' बिराद मोजां मोनबाय आंनियावहाय एसे थाखा फैसा बुरजा थानायमोन आङो सिनेमा हलफोरखौनो खुलिनानै आङो बर' हारिखौबो हेल्प खालामसिगौ आंनि थाखायबो आं जथेस्थ' जासिगौ मिथिबाय नोंथांमोना खनसे खुलिनानै उदालगुरि बायदि डिस्ट्रिक्टआवहाय उदालगुरि टाउनाव होन चिरां होन बङाइगावआवथ' दंखायो र' जेसेबां बर' जायगाफोर दङ बर' जायगानि थासारिफोर दङ बेयावहाय नोंथांमोना सिनेमा हल खुलि ओमफ्राय नाय नोंथांमोना प्रफिटबो जागोन नोंथांमोननि थाखाय बर' हारिनि थाखायबो हेल्प जागोन
थाखायबो हेल्प जागोन नोंथांमोनखौबो गोबाव खालामबाय जायफ्रा आंनि भिडिअखौ नायदों बिथांमोना मोजां मोनदोंमोन लाइक खालामदो शेयार खालामदो आरो नोंथांमोना जुदि गावनि एरियायावहाय सोरबाफोर फिल्म सिनेमा हल देखायनो बा बानायनो support kalam, hefaजाब खालाम नोंथांमोननि गेजेराव बिदिनो आं मोजां आपडेट होबाय थागोन बेखौनो बिबुंथि बुंनानै आङो आंनि बिबुंथिखौ एसेयावनो आं फोजोबबाय आरो फैबाय थानाय जे गोदान भिडिअ बेयाव नोंथांमोना माने आरो गोबां बिदिनो बाथ्रा बिदिनो जाथाय आरो जानो गोनां माखासे भिडिअफोर देखायना होदों आरो बिनि सायाव ब्लग भिडिअ अन ग्राउन्ड माने मोजां मोनो बेखौल' आङो नोंथांमोननि गेजेरावहाय आं बुंथिगोन आंनि बुंनांगौआ एसेनोसै